तामुलपुर जिला बर' थुनलाइ आफादनि बांजाय आफादनि मावखुलि बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसराव दिनै तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरारि जथुमा, गरेसर दखरा एबसुनि 36थि बोसोरारि जथुमा आरो गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि 42थि बोसोरारि जथुमाखौ फैगौ डिसेम्बर दाननि 16 आरो 17 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गरेसराव खुंनो थि खालामनाय लेखा दिनै बांजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवना होयो 30 नं गरेसर बियामनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ। बिथाङा गावनि बेखेवनाय मेलनि बिबुंथियाव बर' राव थुनलाइ बेखेवनायाव बर' थुनलाइ आफादनि बिहोमानि सायाव मेहेरगोनां बिबुंथि लाखियो आरो जथुमाखौ जाफुंसार जानायाव हाजासे मदद होगोन होनना खोथा होयो। बे मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय नार्जारि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बापुराम बर', गरेसर दखरा एबसुनि आफादगिरि मानब बर', बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि हांगामा नार्जारि, बिटिसिनि सागानगिरि बिनद नार्जारि, गागि लिरगिरि बरुवाकान्त ब्रह्म, गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सन्दिचरन बर', गरेसर जौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं महिदर बर', गागि लिरगिरि हरेननाथ बर', गरेसर गुदि बर' थुनलाइनि नेहाथारि गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मनरन्जन बर', लोगोसे गरेसर ओनसोलनि गोबां मेलेमजिबि रायजो राजाफोरा बाहागो लायो। बे हाबाफारिखौ सामलायो बांजाय आफादनि नेहाथारि सदानन्द बर'आ। আজি আমাৰ তামুলপুৰ জিলা বৰ সাহিত্য সভা যিটো অধিৱেশন আৰু লগতে গড়েশ্বৰ প্ৰাইমাৰী যিটো সাহিত্য সভা আৰু লগতে গড়েশ্বৰ আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ যিটো বছৰি যিটো অধিৱেশন, এই অধিৱেশনখন আমি অহা 16-17 ডিচেম্বৰ মাহত তাৰিখে আমি এই গড়েশ্বৰতে অধিৱেশনখন কৰাৰ ডেট ঠিক ধাৰ্য কৰা হৈছে। হিচাপে দুদিনীয়া কাৰ্যসূচী, এই দুদিনীয়া কাৰ্যসূচীত 3টা যিটো খণ্ডৰ বৈঠক হ'ব। ইয়াত অধিৱেশন, ইয়াত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰো আঞ্চলিক লেভেলৰ মানে অধিৱেশন আৰু প্ৰাইমাৰী লেভেলৰো অধিৱেশন আৰু জিলাৰ অধিৱেশন। গোটেই চেণ্ট্ৰেলৰ পৰা যিখিনি নেতাসকলক ইয়াত আমন্ত্ৰণ কৰা হৈছে। হিচাপে দুদিনতে আমাৰ কাৰ্যসূচীখন সফলতা কৰাৰ কাৰণে বিশেষভাৱে কাৰ্যসূচী আমি তৈয়াৰ কৰিছোঁ। এই দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰ যিখিনি কৰণীয় কাম, এইখিনি বৰ্তমানলৈকে প্ৰায়ভাগ আমাৰ হৈ উঠিছে আৰু কিছুদিনৰ পিছতে মেগাজিনৰ পৰা গোটেই যিখিনি আছে আমাৰ চাব মানে কমিটিবিলাক, এইখিনি আন্তঃগাঁথনিবিলাক বৰ্তমান ঠিকে ঠাকে কাম চলি আছে। গোটেইখিনি সম্পূৰ্ণৰূপে কৰাই তোলাৰ কাৰণে আপ্ৰাণ চেষ্টা ৰাখিছে। ঠিকভাৱে আমাৰ সামাজিক ব্যক্তিসকলে আমাক অলপ সহায় কৰিছে। এতিয়া ৰাইজৰ সহায়ৰ স্বাৰ্থতে এই দুদিনীয়া কাৰ্যসূচী সফলতা লাভ কৰিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। আৰু যিহেতু আজি আমাৰ যিটো কাৰ্যালয়, মুখ্য কাৰ্যালয় লোৱা নাছিলোঁ, আজি আমি মুখ্য কাৰ্যালয়ৰ দ্বাৰ উন্মোচন কৰিলোঁ। হিচাপে গড়েশ্বৰবাসী আমাৰ শ্ৰদ্ধাৰ নেতা বন্ধু বা শ্ৰদ্ধাৰ ব্যক্তিসকলক মই মোৰ তৰফৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ সমষ্টিৰ হৈ। আৰু এই অনুষ্ঠানকে মোক আজি দ্বাৰ উন্মোচন কৰিব দিছিল, এই হিচাপে মই খুবেই আনন্দ পাইছোঁ। দুটা খণ্ডৰ যিখিনি কথা পাতিব লগা, ইয়াৰ বিশেষভাৱে ইয়াত ডিচিশ্যন থাকিব। এইবাৰ সাহিত্য সভা অলপ জিলাই বেলেগ ধৰণৰ এটা ডিচিশ্যন লৈছে। নিশ্চয় এই সাহিত্য সভাখন আকৰ্ষণীয় হ'ব। এইখিনি কথা फैबाय थानाय जे खुंगा 18थि तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभा आरो खुंगा 42थि गरेश्वर प्राइमारि बर' साहित्य सभा, लोगोसे खुंगा 30थि गरेश्वर आঞ্চलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुमा, बेखौ फैगौ 16 आरो 17 डिसेम्बराव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। दा बेनिनो दिनै मावफुं आफादनि मावखुलिखौ जोङो बेखेवनाय जाबाय आरो बेखौ बेखेवनानै होयो 30 नं गरेश्वर समस्तिनि मानगोनां एमसिएलए, लोगोसे बिथाङा नैबे रिसेपसन कमिटिनिबो चेयारमेनखा आफादगिरि। दा बिथाङा दिनैनि नैबे मावखुलिखौ बेखेवनानै होयो। जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव
बे मोनथामबो आफादनि जि जुथुमा बे जुथुमाखौ जोङो जोबोद मोजाङै खुंफुंनो हागोन बेखौ जों आसा फारिदों आरो बेयाव जोङो जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिफ्राय जोङो हेफाजाबखौ जों लुबैगोन मानोना जिहेतु मोनथामबो आफाद बर' साहित्य सभा प्राइमारि आरो आनसलिक बेयो मोनसे बर'नि मोनसे जातीय आफाद संगठन गतिके बेनिखायनो बे आफादफोरा बै सानखालि जिहेतु जातिनि माखासे गिदिर गिदिर डिसिसनफोरखौ बै सानखालि जिहेतु बिथांमोना आजावगोन दा बेनिखायनो जोंनि रायजो राजा बिथांमोना बे आफादखौ नोजोर होनानै जाहाथे बयबो हेफाजाब खालामगोन अनसुंथायावनो होन बा खामानि दामानि मावनायावनो होन फारफ्रोमबो दिगाव जाहाथे बे आफादफोरखौ हेफाजाब होफैगोन रायजोफ्रा जों बेखौ मिजिंथिदों दा आसा खालामदों जोंनि आरसिनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोनाबो बेयाव जोबोद गोसो गुदुङै खामानि मावनो थाखाय आवगायबोदों आरोहाय बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जाफुंगोन होननानै जों मिजिंथिदों